गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि गाहाय रादाबाव। गिबि खौराङाव दङ मुंख्लं जवानखौ जोबथा बिदाय होबाय। मणिपुराव पिपुल्स लिबारेशन आर्मी PLA बिग्रायारि आफादनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय बिर जवानखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। बाक्सा जिल्लानि थाइखारकुसि गामिनि आसाम राइफल जवान बर' फिसा सुमन स्वर्गियारिखौ दिनै रायजोनाङै मान होनानै जोबथा बिदाय होबाय। जोबथा बिदायनि बुब्लियाव दुखुथिया नखराव लोब रायजो राजाफोरजों लोगोसे आसामनि साथाम मन्त्रि फारियै उरखावगोरा ब्रह्म केशव महन्त आरो रन्जित कुमार दास बिथांमोना बाहागो लाफैयो। मुंख्लं जालांनाय सुमन स्वर्गियारिनि दुखुथिया नखरनो दुखुनि समाव गोहो होफैनायजों लोगोसे 50 लाख रां होनो खोथा होयो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। आरोबाव गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैनाय सुमन स्वर्गियारिनि गोसोखांथिखौ जुगामि लाखिनो मुंख्लं जोहोलावनि मुङै दोंसे लामा लुफुंनो खावलायनाय लेखा बिनि बागै आसामनि गिबि मन्थ्रिया साननै सानथामनि गेजेराव मुंख्लं नखराव नुजाफैगोननि खोथाखौ इउजि ब्रह्मआ फोरमायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंनि हेंथायै अदालगुरि जिल्ला एबसुआ 2 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ लानानै दिनै अदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेननायाव अदालगुरि टंला आरो कलागुरु बिष्णु राभा फरायसालिमानि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। सोमावसारनाय समाव फरायसाफ्रा लोब बाहागो लाना मोनबा दाबिफोर सुफुंनांगौनि थाखाय आखायाव प्लेकार्ड पेस्टुनाव जोंनो पार्मानेन्ट रेजिस्टार नांगौ, जोंनो थार बिजिरनाय नांगौ, भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ थाबैनो मासिनिफ्राय बोख्लायनांगौ, भाइस चेन्सेलर लादु सिं हाय स्लगानजों थासारिखौ गोमखांहोयो। गाबोन 16 नभेम्बरखौ BTC सोरखारा लकेल हलिडे फोसावबाय। गांसे फोसाव बिलाइ लाइजामजों बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान एबा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बरखौ जायगायारि बन्द फोसावो। बर' थुनलाइ सानाव गासै फरायसालि कचेरी अफिसफोरा बन्द थागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गिबि खेब BTC सोरखारनि खुंनाय क'क्राझार लिटारारि फेस्टिभेलआ बायदि रावहारिनि खन्थाइजों गोमखांदों। क'क्राझाराव खुंफुंनाय 100 रावारि खन्थाइ फोरबोआ दिनै नैथि सानाव आगान होबाय। नैथि साननि हाबाफारियाव बायदि हारिनि रं बिरं खन्थाइफोरा गोसो बोगथाबदों। आसाम सोरखारा बर' रावखौ फोजोबस्रांनो खैसार खालामदों। बर' हारिनि गेजेराव असमिया राव जाबसिनना बर' हारिखौ रोदा गैयै खालामनो सोलो खालामनाय आसाम सोरखारनि फर लेंगुवेज फर्मुलानि सायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'नि बेरफ्रुसार बिबुंथि। आसाम सोरखारा बर' रावखौ बुथारनो खैसार खालामदों होनना मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ गोख्रों अजद होदों आरो आसाम सोरखारनि बे खामानिखौ बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो गनायना लाया होनना रोखा बुंथियो। गोजोनथाव खौरां, बर' फिसा जायख्लं बसुमतारिया मिस्टार इन्डियान ग्लबेल आसाम 2021 देरहासार जानो हादों। क'क्राझार जिल्लानि मैनागुरि गामिनि मुरसि माइदि बसुमतारिनि फिसाज्ला जायख्लं बसुमतारिया ग्लबेल इन्डिया एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि बानजायनायाव सोलिफु 5 नभेम्बरनिफ्राय 11 नभेम्बरसिम दिल्लीयाव खुंफुंजानाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिस्टार इन्डिया ग्लबेल आसाम 2021 बिमुंखौ मोननो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTR एकर्डनि दारै बारग' NDFB-फोरनि केसआ माबोरै सोलिदों? BTR सरकारा बुंबाय थानाय NDFB-फोरनि केसआ जोब्बाय। बुंबाय थानायनि सायाव बारग' NDFB अफ्रि दैमारिया गोनांथार बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों NDFB-फोरा दासिमबो गोबां जाल्लाजों मोगा-मोगि जानाय बाथ्राखौ फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। उननि समाव फैनो गोनां गासै भिडिअखौ मोननो थाखाय गोजोन्थों।